बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 अडिशनारिनि जोबथा हाबाफारि बेवहाय खुंबाय आरो जोङो बे बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 दिनै कामरुप जिल्लानि नैबे रङिया कलेजावहाय जोङो अडिट'रियाम हलाव जों लादों आरो बे लानायावहाय बे रङिया ओनसोलनि गोबांखिनि मेलेमजिबि माहारि आफादफोरनि माखासे बिबानगिरि बिथांमोना बे बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 अडिशनखौ खुंनायाव गोबांखिनि हेफाजाब होबाय गिबियाव रायजो राजा बिथांमोन हेफाजाबगिरि बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावबाय बड'लेण्ड गट टेलेन्टनि जानानै आरो जोङो सानदों आरो लोगोसे जोङो साबायखर बावनो लुबैदों बेयाव जायखिनि बे रङिया कलेजनि नैबे बेवहाय अडिट'रियाम हलावहाय जाय बिथांमोना बादायारि हिसाबै बाहागो लाबाय बादायारि बिथांमोननिसिमबो जोङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो बिथांमोना गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै दिनै मेगा अडिशनसिम सेलेक्सन जाबाय बिथांमोना आरो बै बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावदों आरो जोङो इयुननि बिथांमोननि देरहानायखौ आङो मोनसे कामना खालामदों उननि समाव जाहाथे बिथांमोनखौ आरो बेजों लोगोसे आं खावलायबावनो लुबैदों जे बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना जोबनाय लोगो लोगोनो जों गाबोन आरो समफोरनि गेजेराव जोङो मोनसे मिटिं जिरायनानै मोनसे सावरायमेल लानानै जोङो प्रेस मिट होनाय जागोन आरो प्रेस मिटनि गेजेराव जोङो मेगा अडिशनखौ जोङो मा तारिखआव लानाय जागोन बेखौ जों फोसावनाय जागोन आरो लोगोसे मेगा अडिशनखौ बेयावनो आङो मिडियानि गेजेरजों आङो फोसावनो लुबैदों जे उदालगुरियाव लानाय जागोन आरो बे मेगा अडिशनावहाय जोङो गोबांखिनि जोङो दिनै जोंनि कामरुप जिल्लाया मोजां रंगिना संगिनानि दिन्थिनो हाबाय मेगा अडिशनखौबो बेबायदिनो जोङो रंगिना संगिनाय जों खुंबोनो आखायाव लादों आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बेबायदिनो साफ्रोमबो मेगा अडिशनजों सायख'जानाय बिथांमोना जाहाथे बाहागो लायो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम बड'लेण्ड गट टेलेन्टनि जानानै खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय दिनै जोबथा जोंहा बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना जोबनानै थांबाय आरो बेयो जाहैबाय कामरुप जिल्ला रङियानि कलेज अडिट'रियामाव जानानै थांबाय खोब गाजा गोमजा जानानै थांबाय आरो बे अडिशनावबो गोबां पार्टिसिपेट लाफैदों आरो बेवहाय बे पार्टिसिपेटआव अनेक धोरोमनि अनेक मा होनो बेखौ जातिनि बेलेग बेलेग माने कास्टनिबो लाफैबाय खोब गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे गिबियावनो आङो बेहाय जोंथ' कामरुप जिल्लानि जेसेबांखि बेवहाय बडि दादोंमोन बिथांमोना बारहोहरबाय बिथांमोनखौ आं गिबियावनो थेंक्स खुलुमनायखौ जासिहरबाय दा जियानो हक जोंहा गिबि अडिशना जोबनानै थांबाय बड'लेण्ड गट टेलेन्टनिया दा जोंहा फैगोन मेगा अडिशन बे मेगा अडिशना जोङो उदालगुरियावनो लानो सानदों दा बेवहाय जोङो मेगा अडिशनखौ माबोरै खालामगोन आरो माबोरै जों खालामगोन बेखौ जोङो मोनसे मिटिं जिरायगोन आरो बे मिटिं जोबनाय लोगो लोगो साफ्रोमबो सेलेक्टेड जानायफ्रा बिथांमोना न'खरावनो खबर मोनगोन आरो मिडियानि दारैबो खबर मोनगोन आरो जों साफ्रोमखौबो जोङो कल खालामनानै जों खबर हरनाय जागोन बेखौ जोङो नोंथांमोना बयबो मिथिगोन बेनि उनाव जोङो इलिमिनेट राउन्ड जागोन आरो सेमि फाइनाल आरो फाइनाल जागोन जों बेखौ बाहा लागोन बे उननि फारियाव आरो सेमि फाइनाल आरो फाइनालखौ जोङो माबाजों लानाय जागोन भटिं सिस्टेम खालामनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोना जेबो जिंगा दासि आरो जेबो गिनांगौ गैया नोंथांमोना जि पार्टिसिपेट खालामनांगौ बेखौ मोजाङै प्रेक्टिस खालामनानै मोजां मेगा अडिशनखौ बानायनानै क'क्राझार नोगोर मावसारि आफादनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावथाय क'क्राझार नोगोर मावसारि आफादाव प्रपार्टि एबा हल्डिं टेक्सनि सेल्फ एसेसमेन्ट आरो रि एसेसमेन्ट खामानिया सोलिगासिनो